एबसुआबोथ' अस्त्र लायाबाबो संग्रामखौनो खालामदों नङा होमबा गणतान्त्रिक संग्राम खालामदों थांखिया जोंना BLT-नियाबोथ' एक्स भलन्टियार फर्सनि थांखियाबोथ' बे बर' जाथिखौ दानायानोथ' गासैबो एखे गासैबो एखेयानोबा अब्ला जों पलिटिकेलनि समाव मानो डिफारेन्स जाखो जों जयेनलि बा जयै सानलाय हलाय जों मावलायनो हाया नामा निउस 18 अखम आर'नाइ रादाब बड'लेण्ड बुब्लि बड'लेण्ड रादाब स' गोबांथार पर्टेल मिडियानि गेजेरजों जा फोसावनाय खाम्फा बरगयारी सार बिथांखौहाय बिजेपि दोलोआव थाबैनो जइन जानो थांगासिनो दं होननाय बाथ्रा लोगोसेनो जोंहा राकेश ब्रह्म मानगोनां UPPL दोलोनि मुसलपुर बियाबनि EM बिथाङा BPF खौ जेरैखि जाया फोजोबस्रांनायानो बिथांनि थांखि दा बिथां बायदि दैदेनगिरिनि सायाव नोंथांमोना मा बुंनो सानो जिहेतु सैथोआ दिनैनि समावहाय नंगौ नङा बेनि थार बिजिरनाया आंनि भिडिअनि गेजेरजों दिनै गासिबो क्लियार जागोन स' बिथाङा माबायदि साननानै लायो नायदो जेबो गैया बिराद जेबो गुरुत्व गैया खालि जोंनि टारगेटआ जाहैबाय BPF खौ जों बे BTC ओनसोलनिफ्राय माने फोजोबथारनांगौ आरो बेखौ BJP आबो मावलांगोन बेखौ UPPL आबो मावलांगोन खिन्थु जोंनि जे भिजन आगोलनि बे ओरैहाय मानगोनां प्रमद बर' सारखौ फिन खेबसेबाव BTC आव चिफ बानायनाय आरो 2026 आव जि माने विधान सभा जि जोंहा आसाम एसेम्बलि दं बेवहाय डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारखौ फिन आरोबाव गिबि मन्त्रि बानायनायानो गासिबनिबो थांखि खुलुमबाय HelloSbVlogनि नायगिरि साफ्रोमखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय थाबाय मोनसे बिग आपडेट नोंथांमोन आं फारि फारिहाय नैबे भिडिअनि गेजेरजों फोरमायनो थांगासिनो दं जिहेतु मैयाहाय आं मोनसे भिडिअ होदोंमोन खाम्फा बरगयारी सारनि जिहेतु माखासे मिडिया पर्टेलफोरावहाय फोसावनाय जिहेतु कमिउनिटि पस्टार हिसाबै खाम्फा बरगयारी बिथांखौहाय BPF निफ्राय BJP दोलोआव जइन जासिगोन होननानैहाय जितु फोसावनाय आरो दिनै जोङो नुदों गोबांथार मिडिया पर्टेलावहाय बेखौहाय भिडिअबो बानायनाय जादों बेनिफ्राय माखासे अडिअ कल रेकर्डसबो बेवहाय सावरायनायखौ नुदों माखासे आसामिस निउस चेनेलफोरावहाय दा बेनि स्पष्ट आं फुल डिटेल्सखौ नोंथांमोननो होनो थांगासिनो दं आङो गोबां कन्टेक्स्ट खालामनायनि गेजेरजोंहाय एक्चुअलि मा जामारनायमोन मानि थाखाय बे दावराव बेजोंहाय मा रिलेभेन्सि दङ गैया बेखौहाय नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों फोरमायनो थांगासिनो दं स' गोबांथार इनकुवारि खालामनायनि उनावहाय दिनै बे स्पष्ट जाबाय जे माखासे बियो सोरबा पार्टिनि हयथ' सोलो जानो हानाय बा प्रपेगेन्डा सालायनायबो जानो हानाय इभेन आंबो बेनि माखासे मिस इनफरमेसनखौ मोनदोंमोन जायनि जाहोनावहाय 25 नभेम्बरनि जि सानडे रबिबार खालि माखासे सिक्रेट मिट जानाय बे एक्चुअलि मोनसे बिथांमोननि गेजेरावहाय फिसा ओरैनो मोनसे पार्ट अफ पार्टी बायदिहाय एन्जय खालामनाय मोनसे जहै माने जाखिनि हायो बिथांमोना ज' जालायनानै माखासे खोथा सावरायदों स' बेवहाय गोबां सिक्रेट बाथ्रा सावरायाखै बेबायदि स' बेवहाय बिथांमोना 2025 खौ लानानैहाय नोंगौ माखासे खोथा सावरायदों जे बोरैहाय खालामोब्ला जोंनि माखासे जेंना जे नुजाथिदों जोंनि BTC ओनसोलावहाय जोंनि 6 शिड्युलखौ लानानै जोंनि बर' हारिनि थामोनथा बेफोरखौ लानानै बिथांमोना Ex-BLT वेलफेयार आरो माखासे BPF नि दैदेनगिरिफोरनि गेजेरावहाय बेबायदिनो सावरायनाय जायो बेवहाय बाहागो लादोंमोन जोंहा गोबां Ex-BLT वेलफेयारनि माखासे सोद्रोमाफोरजों लोगोसे खाम्फा बरगयारी सार आरो माखासे एक्स बारग' MCLAफोर EMफोर बिथांमोनाबो बेवहाय बाहागो लादोंमोन होननानै मिथिनो मोनदों स' बेनि आंनाव कल दासो आंनो मोनसे फन फैदों कलनि गेजेरजोंहाय नाथाय बिथाङा मेनसन खालामनो खोन्थायाखै जितु किसुमान खोथाखौहाय अपेनलि मिडियानि गेजेरजों बा भिडिअनि गेजेरजोंहाय ससियेल मिडियाफोरावहाय अपेनलि शेयार खालामजाया स' आं बेखौहाय बे बिथांनि जे फोथायनाय बिथांनि जे प्राइभेसि बेखौहाय मेनटेन खालामनानै नोंथांमोननो जास्ट मोनसे क्लिपखौल' अडिअ क्लिपखौल' सुंद'यै नोंथांमोननो खोनासंहोनो आखायाव लादों आरो बाखि गोबांथार सिक्रेट गैया आरो खाम्फा बरगयारी सार बिथांनि जि पस्टार फोसावदिंलाबायनाय जितु मिडियानि गेजेरजोंहाय आबुल थाबुल बायदिसिना बुंनाय बाथ्राफोरा नैबे गासिबो नंखाय आरो बे हयथ' सोरबा रुलिं पार्टी बा अपोजिशन पार्टी BPF नि एन्टि पार्टीफोरनि बे प्रपेगेन्डा सालायनाय मोनसे सोलोसो स' बेवहाय रायजो राजा नोंथांमोन BPF नि जायफोर सापर्टार्स बेवहाय गिनांगौनि खुनु बाथ्रा गैया जिहेतु आं मैयाबो होनखादोंमोन दे मोनसे जुदि थांमारोब्ला बेबायदि सन्देह जिहेतु बिथांमोना मोजां क्लियार काट मोनसे खोथा फोरमायदों जे दिनै सोरबाया बहाबा हारसिं थांनानैहाय बिथाङा हारसिं जुदि
रायजो राजानि थाखाय खामानि मावनो होननानै थांखि लादोंब्लाबो बियो फैमाल जागोन जायनि जाहोनाव बिथांमोना दिनैनि समावहाय ज' जालायनानै बोरै आवगायलांनो हायो नैबेनिसो बिथांमोना गोबां सिन्था खालामगासिनो दं स' दिनैनि भिडिअआ नैबेसेनोमोन नोंथांमोनजों शेयार खालामनो गोनाङा एन्ड गोनो गोथो जानो गोनां गैया खाम्फा बरगयारि सारनि जि मोनसे रिउमार स्प्रेड जानाय जितु भाइरेल बायदिसिना पस्टार शेयार जानाय बे गासिबो नंखाय स' गोबांथार बेले बेजे भिडिअफोरखौ नायनांगौनि बाथ्रा गैला स्ट्रेट अवे नोंथांमोना आंबो स्पटआवहाय दंमोन स' बेनि जास्ट मिस इनफरमेसन मोनदोंमोन स' बेनि थाखाय बे मोनसे पस्टआ थांबाय स' बेनोसै नोंथांमोनजों शेयार खालामनो गोनां लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ टिल देन स्टे ट्युन बाय औ बेफोरबायदि माखासे रुल्स एन्ड रेगुलेसननि खोथाफोरबो माखासे एसे सावरायजादों आरो बेनिफ्राय बे खौसेयाव फैनो हायो नामा जुदि फैनो हायोबा पलिटिकेलखौ जों दसे दोनथ'लायनानै जों जिहेतु रेजिस्ट्रेसन पार्टि जोंहाबो नामा थागोन बिथांमोनहाबो थागोन रेजिस्ट्रेसन नङाबा औ थागोन बेनि गेजेरजोंनो आन्डारस्टेन्डिंआव फैलायनानै जुदि जों खौसे जानो हायोबा बिजाबफोरानि गेजेरजों हयथ' जों अन्य नेसनेल पार्टिफोरनिफ्राय जोङो थारमाने नाख्रेबनायखौ थारमाने जों थारमाने सेफ जानो हागोन बे खोथाखौ एसे सावरायगोन आरो औ जागोन थिगानो दाउट जानांगौ खोथा गैया आदै दे होमबा खाम्फा सारा थिगैनो दं थिगैनो दं गासिबो थिगैनो दं औ दे जागोन दे दे जोंथ' रिकुवेस्ट खालामदों थारमाने गासैबो थारमाने ज' जाफैफिननांगौ औ ज' जानांगौ जोंनि थांखिया बेबायदि आरो गासैबो सोरबा बिजेपियाव दंहैयोबाबो सोरबा कंग्रेसाव दंहैयोबाबो बिथांमोना फैफिनजोबनानै गासैबो गावनि हारिनि फिउचारखौ साननानै बा बर'नि थारमाने पलिटिक्सखौ साननानै बर' समाजखौ साननानै थारमाने बयबो माने कामबेक जानांगौ फैफिनजोबनांगौ कामबेक जानानै जों जयै सिन्था सरसा खालामलायनो हानांगौ आरो थारमाने जों सिन्था सरसा खालामलायनानै जों आग बारायनांगौ जोंनि थांखिया बेबायदि आरो दे जागोन दे दे